बर' मिडियामावसो बर' मिडियामाव फोरों गावनि गथ'फोरखौ होनग्रा साबसे सुबुङा दिनै गावनि गथ'फोरखौ बर' मिडियामाव फोरोंदों। सिगाङावनो खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबावबाय। दासान्दि बे मुगायाव दिनै जोंनि बर' मिडियामनि जि माखासे स्कुलफोर, बे स्कुलफ्रा दिनै गोबां गोग्लैसोलांनो हमदों। माखासेया फरायसाफोर गैयिनि थाखायहाय स्कुला थैलांबाय आरो माखासेया फरायसाफोर दंब्लाबो जोबोद खमसै। बेनि सायाव दिनै दिपेन बर' सारा बर' मिडियामखौ फोथांनानै लाखिनायनि सायाव माखासे फंनैसो खोथाफोर बुंदों। नोंथांमोना बे भिडिअआव खोनासंब्लानो जाबाय। बर' मिडियामनि जिखिनि सरकारि स्कुल दङ, बेयाव एनरलमेन्टआ खमायलांदों। एनरलमेन्ट खमायलांनायनि थाखाय जोङो स्कुलखौ सरकारा दिनै मार्जार खालामनाय बा एमालगेमेसन खालामनायखौ जों नुनो मोनदों। बे बाथ्राखौ लानानै एबसु आरो बर' थुनलाइ आफादा जोङो गोख्रोङै खामानि मावगासिनो दङ। गभर्नमेन्टखौ जों बुंदों जे खुनु कारनाव गंसेबो बर' मिडियाम स्कुला जाहाथे थैया। आंनि बिमा राव आंनि सोलोंथाइ मोनसे टाइटेलनि गेजेरजों सोलोंथाइनि जे मोनसे जांख्रिखांनाय, बे टाइटेलनि गेजेरजों जोङो दिनै केम्पेइन खालामदों। गार्जेनफोरखौ बुंदों जे गोदानै जायफोरा गथ' गथायखौ स्कुलाव होनो गोनां दङ, बिथांमोना जाहाथे गावबा गावनि गथ' गथायखौ बर' मिडियाम स्कुलाव होयो। दिनै मानगोनां दिपेन बर' सारा बुंदों, गासैबो गार्जेनफोरखौ जि स्कुलाव सोगोन बिथांमोनखौहाय दिनै बर' मिडियामाव बिथाङा सोनो थाखाय खावलायदों। आरो जि माखासे स्कुलफोर, बे स्कुलफोरा फरायसा गैयिनि थाखाय मार्जार जाबाय एबा माखासे फरायसालिफोरखौहाय बन्द' खालामनानै मोनसेल' फरायसालि खालामबाय, जयै लोगोसे गुबुन मोनसे फरायसालियाव लांबाय। बेबायदि खालामनाय जादों मानोना फरायसाया जोबोद खमसै। दिनै बर' मिडियामावहाय गावनि गथ'फोरखौहाय गार्जेनफ्रा एबा बिमा बिफाया मुं थिसननो थाखाय लांलिया, बिथांमोना गुबुन मोनसे इंलिस मिडियाम स्कुलावसो लांसै। दिनै दिपेन बर' सारा आसाम सरकारजों रायज्लायगासिनो एबा खामानि मावगासिनो दं होननानै बुंदों बर' मिडियामखौ फोथांना लाखिनायनि थाखायहाय। माबायदि खामानि मावगासिनो दं बेखौथ' जोङो मोनथिला। आसा खालामो बिथाङा मोजांखौनो मावदों होननानै, मानोना बिथांमोना बर' हारिनि थाखाय खामानि मावग्रा। नाथाय जों साननानै जोङो नायोब्ला जोङो मोननो हायो, मानि थाखाय दिनै बर' मिडियामाव फरायसाफोरनि मुं थिसननाया खमायलांगासिनो दं। दिनै जाहोना मा? जोंनि बर' मिडियामनि स्कुलफ्राव दिनै फोरोंगिरिफोरनि जोबोद आंखाल। मोनसे LP स्कुलावहाय सानैल' फोरोंगिरि दिनै जोङो नुनो मोनो बर' मिडियामनि स्कुलफ्रावहाय। मोनसे LP स्कुलावहाय 1 निफ्राय 5 थाखोसिम थायो। बे सानैल' फोरोंगिरिजों 1 निफ्राय 5 थाखोसिम दिनै गथ'फोरखौ माबोरै नायगोन, गथ'फोरखौ माबोरै फोरोंगोन? जुदि मोननै क्लास लायोब्ला माखासे क्लासआ ओरैनो जिरायबाय थानांगौ जायो, माखासे गथ'फ्रा ओरैनो थाबाय थानांगौ जायो। खमैबो मोनसे स्कुलावहाय 7 फोरोंगिरिफोरनि गोनांथि। मानोना 7 फोरोंगिरि थाब्लासो मोनसे क्लासाव एखे समावनो 4 क्लास लानो हागोन। नाथाय सानैल' फोरोंगिरिजों 4 क्लासावहाय 2 लायोब्ला दिनै बिथांमोननि सोलोंनांगौ फराफ्रा बेसेबां थालांगोन? बेखौ नुखानानै, बेखौ मोनथिखानानै दिनै जोंनि बिमा बिफाफ्रा एबा जोंनि गार्जेनफ्रा माबोरै गावनि गथ'खौ बेबायदि फरायसालियाव मुं थिसनगोन? जेब्ला जोङो माखासे प्राइभेट इंलिस मिडियाम स्कुलफोरखौ जोङो नायो, बेवहाय गोबां फोरोंगिरिफोर थायो। मोनसे क्लासाव सासे फोरोंगिरि, बेबायदि फोरोंगिरिफोर थायो। अब्ला बेवहाय फोरोंनाया सरकारि माखासे फरायसालि, बे फरायसालिनिफ्राय गोबां साबसिन जायो। दिनै जोंनि माखासे बर' मिडियामनि फोरोंगिरिफ्रानो गावनि गथ'फोरखौनो बर' मिडियाम फरायसालियाव मुं थिसना। मानोना बिथांमोना मोनथिगौ बर' मिडियामनि फोरोंनायफ्रा माबायदि जायो। बेवहाय मास्टारफोरनि खम, बेवहाय फोरोंनाया मोजां जाया, एबा बिथांमोना गावसिनि फोरोंनायखौनो मोजां मोना, गावसोरनि मोजां फोरोङा बेखौ मोनथिखानानै बिथांमोना बर' मिडियाम स्कुलाव गावनि गथ'फोरखौ मुं थिसना। मानोना बिथांमोना गावनाव फोथायनाय दङब्ला बे बर' मिडियामाव सोगौमोन। नाथाय बिथांमोना गावनि फोरोंनायावनो फोथायनाय गैयैखाय बिथांमोना दिनै बर' मिडियामावहाय मुं थिसनाखै। बर' मिडियामावसो बर' मिडियामाव फोरों गावनि गथ'फोरखौ होनग्रा साबसे सुबुङा दिनै गावनि गथ'फोरखौ बर' मिडियामाव फोरोंदों। साबसे सुबुङा दिनैहाय हारिखौ फोथांनायनि नामावहाय खामानि मावग्राफोरा दिनै गावनि गथ'फोरखौ बर' मिडियामाव फरायहोदों। जानो हागौ एसेल' सुबुंफ्रा दिनै गावनि गथ'फोरखौ बर' मिडियामाव फरायहोदों। बेयो जोंनि थाखाय बेसेबां दुखुनि बाथ्रा। गुन्द्राफोर, जाय गोरिब गुन्द्राफोर, दिनै बिसोरल' दिनै गावनि गथ'फोरखौ उफाय गैयैयाव दिनै बर' मिडियामाव फोरोंनांगौ गोनां जादों। माखासे गोनां गिदिर सुबुंफ्रा दिनै गावनि गथ'फोरखौ इंलिस मिडियामाव फोरोङो। गोरों गोरा जानानै जेब्ला साख्रिनि सम जायो, अब्ला बिथांमोननो बर' मिडियाम स्कुलाव सरकारि साख्रि नांगौ जायो, फोरोंगिरि सरकारि साख्रिनि नांगौ जायो। नाथाय बिथांमोना फरायदों इंलिस मिडियामाव। जेब्लासिम जोंनि जि बर' मिडियाम स्कुलफोर, बे स्कुलफोराव बर' मिडियाम फरायनायनि नङाब्ला साख्रि मोना होननानै
मोनसे आयेन बानाया अब्लासिम दिनै जोंनि बर' मिडियामाव फरायनाया खम जालांबाय थागोन। बर' मिडियाम फरायग्राफोरनि थाखाय दिनै लामाया खम, मानोना जुदि सासे बर' मिडियाम फरायनाय सुबुङा मोनसे प्राइभेट स्कुलफ्राव फोरोंगिरि मावनो होनोब्लाबो दिनै बेखौ लाया, मानोना बियो बर' मिडियाम फरायनायनि, बियो मोजां इंलिस रोङा होननानै दिनै बेखौहाय लाया। नाथाय जोङो गुबुन फारसे जोङो नुनो मोनो सरकारि बर' मिडियामावनो दिनै इंलिस मिडियाम फरायनाय सुबुङा फोरोंगिरि मावगासिनो दं। बेबायदि मावनो मोनोब्ला दिनै सोर सुबुङा बर' मिडियाम फरायनो लुबैगोन? मानोना बिथांमोना इंलिस मिडियाम फरायोब्लाबो बर' मिडियाम सरकारि फरायसालियाव साख्रि मावनो मोनखायो। जोङो बेखौ बन्द' खालामोब्लासो बर' मिडियामाव फरायगोन।